एक्चुअली बे ब्लगा दाखालि जालांनाय हलिनिनोमोन। दा बे हलियाव आङो बे ब्लगखौ हगारनो हायाखै आरो दिनै फिन आंनि मबाइलाव नायबा आं नुदों दि बे ब्लगा स्पेस लानानै दं आरो मोनथिगौना बे जायगायाव मानो मानसिफ्रा बे अन्थाइयाव गाखोनानै बे खावलाय जोंनि बे रं लागायनानै बे रंजों मानो बेहाय ज' थानांगौ जादों बेनि मोनसे रिजन दं। क'क्राझारनि खोलाहा दांदुफुर हालामाव मोनसे अन्थाइ गुफुर होननाय हाजो दं। बे हाजोआव बोसोरफ्रामबो हलिनि मोनसे हाजो गाखोनाय जायो। बे हाजो गाखोनायाव आंबो थांफादोंमोन लोगोफोरजों। बिराद गोजौ हाजो गाखोबोबाय, खमैबो 10 किल'मिटार 4 किल'मिटारसो गाखोबोबाय आरो लोगोफोरजों मेंनानै जिरायदों मोनसे जायगायाव। बे जिरायनाय समावबो माखासे सिख्लाफ्रा आंखौ आबिद फुननो सानदोंमोन आरो आं फुनजायाखै आरो बे गावसिनि मोजां मोनलायनायनि सोमोन्दै अन्थाइयाव लिरनानै गालांनाय मोनसे सावगारि। बिराद मेंबोबाय, जाला मानसिया गोलोमदै गजोब्बाय, उरै उनफारसेनिफ्राय मानसिफ्रा एकदम थांलाय फैलाय जागासिनो आरो मेंनानै जाखाला आरो बे बेगबो लाहोबावदों लोगोफ्रा आवगायबाव। बेसेबां एनार्जि दं होनबा लोगोफोरनाव। खम जारलालै सेस কি সবজি খাই আইছি? হ্যাঁ কি খাইছি? চা আরো এটা দিবরা, চা আরো আরে মেंनानै जाला बिसोरबो माने। बेसेबांबा गोजौ गाखोनानै उनावसो नुफिनबाय दि जोंनि लोगोफ्रा ओंखारफिनजोब्बाय। बिसोर मानोना आलदा पार्टि आलदा थांदों आरो जोंबो ओरै उल्था थांदों आरो मानोना सिगाङावनो मिथिनायमोनब्ला ज' गाखोजागौमोन आरो लोगोफ्राबो जोंखौ मिथियामोन थांगोन होननानै, स' बेखायनो उल्था पाल्टा जाबाय आरो बिसोर ओंखारनानै जुदि गाखोफिननांगौबा बिसोर जाखाला आरो। गोसोनि मेंनायखौ लाथ'नानै दसे सम लोगोफोरजों इन्टारेस्ट खालामनो फैनाय टाइमाव लामा ससेयाव नुफिनबायदि माखासे सिख्लाफ्रा ओंखारफिनजोबनायनि लाइनाव थांबाय। जों सेंग्रा मानसियानो इसिबां लेट बिसोरनिफ्राय, बिसोरसो सिगां। गाखोयै जोङो मेन जायगायाव गोजौथाराव सफैबाय आरो मानसिफ्रा थांनायनि लाहार फाहारखौनो लाबायानो। जोंहा बयनिफ्रायबो उन। बाप माथो हुमफुंनि बायदि साबसिनलै। ओइ फाग्ला बेयाव थां, गोलैगोनबो। ओरैनो हरलै अरबिन्द'। बे दांदुफुर हाजोनि नैबे हाजो गोजौनि नैबे प्लेसाव माने नैबे नुनाय बे मानसिफोर बिदिनो भिडिअ खालामलाबायदोंना,
बे भिडिअ खालामनाय नैबे नुनाय मानसिफोर गसंनाय जायगायाव बे जायगानिफ्राय माने पेराग्लाइडिं बिरो इन्टारनेशनेल पेराग्लाइडिं चेम्पियनशिप जाखांबाय बे जायगायावनो आरो नैबे जाबाय बिसिनि खौरां दैथायहरग्रा मोनसे फन आरो हरै फारसेनि कन्डिसना माबायदि ओरै फारसेनि कन्डिसना माबायदि माने ओरै फारसे सासे मानसिया थानानै हरै फारसेनि कन्डिसनखौ सोंहरग्रा मोनसे फन आरो बिसिनि बे नामखौबो आं बारा नायस्लाबाखै सोंनायबो जायाखै आरो बिनि सोमोन्दै बारा स' बेनोसै आरो मा नाम लाया आमोनखौ सिनायोना बे मै सिरिमोनलाय बार नायग्राया ओइ र' जानला मोनला गोजौ माने बेसेबां बे बेयो जाबाय एनिम'मिटार आरो बेजों माखासे बिदिनो बारफोर नायो आरो बे बारनि बिसिबां मा जानानै दं बेखौ बिसोरनि हिसाबै बिसोर खामानिखौ मावो आरो गावसोरनि डिउटिखौ मावो आरो बे हिसाबै जास्ट बेनो फैयै फैनानै ओंखारनाय टाइमाव मोनसे दाउखा राजा होननाय मोनसे दै दङ आरो बे जरनायाव जोङो गासिबो बे मोखां मा बेखौ सुजोबनांगौ आरो बे मोनसे नेम आरो गोदोनिफ्रायनो माने सोलिबोबाय थानाय नेम दा बे नेमखौ जोङो फालिनो बे जायगायाव आरो ज' थांनाय जादों आरो मानोना गासिबो थाङो आरो फैयो आरो बे मोखाङाव थानाय दागफोरखौ सुस्राजोबो आंनाबो मोखाङा जाला आरो बे ओरैनो सुयो ओरैनो फुनफिनबाय थायो आरोना बेबायदिनो एसे इन्टारेस्ट लायो आरो बे जायगायाव